क'क्राझार आलांगिनि कैप्स्टोन इंग्लिश स्कूल जर्डानपुर फरायसालियाव गुथि पेरेंट्स डे हाबाफारि लोगोसे फ्री क्रिसमासनि सेलिब्रेशन खुंफुंदों। फरायसाफोरनि सोलोंथाय आरो फोरोंथायनि फारसे सावरायनो थाखाय क'क्राझार आलांगिनि कैप्स्टोन इंग्लिश स्कूल जर्डानपुर फरायसालिया फरायसाफोरनि दिथागिरि बिमा-बिफा लोगोसे सानसुमैफोरखौ लानानै गुथि पेरेंट्स डे हाबाफारि खुंदों। लोगोसेयैनो फैबाय थानाय क्रिसमास फोरबोनि थाखाय आगु क्रिसमास फोरबो फालिनाय हाबाफारिबो लादों। सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों। बे हाबाफारियाव फरायसाफोरनि फरायनायाव बिमा-बिफाफोरा माबायदि बिबान लानांगौ बेनि सायाव गुवारै सावरायनाय जायो। हाबाफारिनि गेजेरजोंनो साफ्रोमबो फरायसाफोरनि बिमा-बिफाफोरखौ मान होनाय हाबाफारिबो लानाय जायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै कटन इउनिभार्सिटिनि एडुकेशन बिफाननि एसिस्टेंट प्रोफेसर डॉक्टर नीता बाग्लारिया बाहागो लाफैदोंमोन। जोंहा बोसोरफ्रोमबो जायो आरो दिनैबो जोङो गासैबो गार्जेनफोरखौ लानानैहाय जोङो बे पेरेंट्स डे कमप्लीट क्रिसमास सेलिब्रेशनखौ जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बेजों लोगोसे जोङो जोंनि मानगोनां बिमा-बिफाफोरखौ जोङो मान होनो मोना, माने बोसोर माने बिसोरो जोंजों लोगोसे थायो, जोंखौ सापर्ट खालामो, जोंजों क'अपारेशन होयो। बेनिखायनो जोंनि बे 9th पेरेंट्स डे कमप्लीट क्रिसमास सेलिब्रेशनजों जों बिसोरखौ गोसो गोरबोनिफ्राय हामबायथि होनो थाखायहाय जोङो बे हाबाफारिखौ लादों आरो जोङो मान बावनो लादों। आरो जोङो गासैबो बे बोसोरावहाय जोङो रोंगौथि आरो जोङो क्वालिटी इडुकेशन जोङो गथ'फोरनो होयो। आरो बेजों लोगोसे जोंहा गोबां को-कारिकुलाम एक्टिभिटी जायो आरो नैबे एनुअल प्रग्रामाव मोनसे को-कारिकुलार एक्टिभिटी बेजोंनो जोंना गासै मानगोनां गार्जेनफोरखौ जोङो फोरमायनो सानो जे जोङो अकल लेखानिल' जोङो फोरोङा, नाथाय जों बेजोंबो जोङो गथ'फोरखौहाय गोबां को-कारिकुलाम एक्टिभिटी मोसानाय मुसुरनाय आरो बायदिसिना स्पर्ट्सबो जोङो दोनो। बेजोंनो जोङो खोन्थानो सानो जे जों गार्जेनफोरखौ जोङो मान होयो। आरो बेजों लोगोसे जोङो गासै गार्जेनफोरखौबो जों खावलायथावो जोंनि दा फैनाय बोसोरनि निउ एकाडेमिनि थाखायहाय एडमिशना अपेन जाबाय। बेनिखायनो जायफोर जोंनि बे CS स्कुलावहाय फोरोंनो गोसो जायो बिसोरखौ जोङो फैनानैहाय एडमिशन होफैनो थाखायहाय जोङो खावलायनाय जाबाय। आरो अराय सम जोङो साबसिन हामसिन फैगौ समफोरावबो जोङो सिबिलांनो थाखाय जों अराय सम जों नाजागोन। दिनैनि हाबाफारियाव सोर दिनैहाय जोंनि बे प्रग्रामावहाय जोंहा चिफ गेस्ट दङ डक्टर नीता बाग्लारि, गुवाहाटी कटन इउनिभार्सिटी गुवाहाटीनि एसिस्टेंट प्रोफेसर एजुकेशन डिपार्टमेंटनि। आरो बिथाङा दिनैहाय जोंनि बे चिफ गेस्ट हिसाबै जोंहा नुजाफैदों। बेनि अनगायै गेस्ट अफ अनारनि थाखायहाय जोंहा मिस्टार बिरखां बर' बियो जोंनि जायगायाव सफैदों आरो जोंखौहाय गोबांथि जोंखौहाय मदद होनो बियो फैदों आरो बेनिखायनो जों बेखौ हामबायथि होयो। बे हाबाफारिजों मा आयदाखौ लाफादों नोंथांमोना? बेजों लोगोसे जोंनि आयदाफारिया बेनो जे जोंहा मोसानाय आरो मुसुरनाय आरो बेजोंनो जोङो इनफरमेशन होनो नागिरदों जे जों गथ'फोरखौ अकल जोङो टेक्सचुयेल इडुकेशन होआ, नाथाय बेजों लोगोसे माखासे माल्टि स्किल इडुकेशनबो जोङो होयो होननानै जों बेजों कैप्स्टोन इंग्लिश स्कूला 2013आव गायसनजानाय अक्ट'बरावहाय। ओमफ्राय जोङो क्लासखौ 2014निफ्राय जोङो जागायजेनदों 47 स्टुडेन्टजों। ओमफ्राय नेक्स्ट इयाराव 2015आव जोंहा एराउन्ड 74 स्टुडेन्टस जादों। दा दिनै पेरेन्ट्सफोरनि लकेलफोरनि बयनिबो अननाय मोननानै आरो जोंहा बेवहाय 350 स्टुडेन्टस दं। हस्टेलाव नियारलि 135 प्लास स्टुडेन्टस दङ। ओमफ्राय जोंनि स्टुडेन्टसफ्रा धेमाजिनिफ्राय दं, नागालेण्ड डिमापुरनिफ्राय दं, गलाघाटनिफ्राय दं, कार्बि आंलंनिफ्राय दङ, आलिपुर बेंगलनिफ्राय दङ, जारागुरिनिफ्राय दं, गसाइगाव टाउन, श्रीरामपुर, फकिरा, दतमा, गुरफेला, बावरागुरि, सेरफांगुरि, रामफलबिल आरो बिजनि बर' बाजार, बिजनि मानास। बेबायदिनो बुंनो थाङोब्ला वान अफ द फास्टेस्ट ग्रयिं स्कुल आरो मस्ट क्वालिटी स्कुल एजुकेशन इनफ्रास्ट्राक्चार स्कुल होनना बुङोबा कैप्स्टोन इंग्लिश स्कुलानो। इनफ्रास्ट्राक्चारखौ जों इसिबां मोजां खालामनो हायाखै, नाथाय जोङो नैबे मोनसे देग्लाय जोंनि ट्रास्टिसफ्रा एडमिनिस्ट्रेटिभ ब्लक लुगोन होननानै बिथांमोना प्रमिस खालामदों।
ओमफ्राय बेजों लोगोसे जोङो आं गार्जेनफोरनावहाय 15 इयार्स बिदोंमोन इनफ्रास्ट्राक्चार डेभेलप खालामनो थाखाय ओमफ्राय जों बेनि गेजेराव दा 2 इयार्स जोङो लकडाउन मोन्दों दा बुंनो थाङोबा माने 7 इयार्स जाबाय मोजां बोथोरा जोंना दा जोङो 12 इयार्सनि गेजेरावनो जोङो नांगौ रोखोमनि इनफ्रास्ट्राक्चारखौ जोङो लुनो हाजोबगोन बेनिफ्राय देग्लाय एडमिसनाबो जेरैहाय सारा बुंखारबाय दहाय सोलिगासिनो दङ ओमफ्राय जोंहा गोबांथार पेरेन्टसफ्रा सोंदों देग्लाय नैबे 2023 and 24 निउ एकाडेमिक सेसनावहाय जोंहा हस्टेलाव जोङो 200 जों आसा खालामदों बेनिफ्राय जोंहा एबाव 400 स्टुडेन्टस जागोन ओमफ्राय नोंथांमोनखौबो फैनायनि थाखाय जोङो गोसो गोरबोजों हामबायदों नोंथांमोनहा बेबायदिनो जेरावहाय बर' मानसिया मोनसे बेबायदि इंलिश मिडियाम स्कुल बा UN एकाडेमि बा माबा मोनसे जोंमा फरायसालि खुलिदों जाहाथे जोंनि मानसिफ्रा गावनि मानसिखौ बर'सोलै बियो थैगोन होनाबालानो गावनि मानसिखौनो सापर्ट होनानै जाहाथे गावनि मानसिखौ गोजौआव दैखांलाङो बेबायदिनो दिनैहाय पेरेन्टसफ्रा सापर्ट होदों नोंथांमोनहाबो सापर्ट होदों आरो इयुनाव सापर्ट होलांबाय थागोन होननानै जोङो गोसो गोरबोजों हामलायबाय ओमफ्राय दिनैनि प्रग्रामा एक्सेलेन्ट जागोन बियो 9th पेरेन्टस डे काम प्रि क्रिसमास प्रग्राम बेनिफ्राय जोंहा नांगौ रोखोमनि जोङो आलासि जायफ्रा दिनैहाय बुंनो थाङोबा एजुकेशनिस्ट जोङो गुवाहाटी इउनिभार्सिटिनिफ्राय जोङो मोनबोनो हादों ओमफ्राय प्रग्रामखौ जोङो दा जागायबाय हामबायसै नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरापि सेन्टार दंसै बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा SI निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476 977 956 आव थोंजों सुलाद लानो हागोन